खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 13 एप्रिल 2023 बाराय जायो बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। हाग्रा महिलारि बिथाङा गामि ओनसोलफोराव बेरायफेरा, खालि टाउन सहरफोरावल' बेरायबाय थायो। बेनिखायनो जोंनि सोरखारा जेबो मावाखै होननानै अजद दैखांदों। नाथाय जोङो गामि ओनसोलफोराव मा मावदों मा मावाखै, बेसेबां जौगाखो बेखौ नायनोब्ला जोंजों लोगोसे फै। जों देखायगोन जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुनो मोनो होननानै हाग्रा महिलारि बिथाङाबो बेबायदि होननानै एमएलए आरो बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बशिष्टनि मेगा प्लाजा मुंनि गंसे बिल्डिंनि साखाथियाव गंसे बासजों आरो गंसे बाइकजों जाब्रबथाय जानायाव बाइक सालायना थांनाय सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय मुस्ताक। मुस्ताकआ गुवाहाटीआव मिडियानि खामानि मावोमोन आरो बियो जेब्ला गावनि अफिसाव गावनि डिउटियाव थांगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादों आरो जाथायखौ खालामग्रा दायनिगिरि ड्राइभारा जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों आरो बे समावबो खारखोमानानै दङ। बे समाव जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि ड्राइभारखौ आसाम पुलिसआ नागिरगासिनो दङ। मणिपुर रायजोनि राजथावनि इम्फलाव मणिपुर पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै गोबां गारि खावग्रा सासे सिखावखौ एरेस्ट खालामनो हाबाय। हमजानाय सिखावनि मुङा जाबाय माकाकामायुम साजिद खान, 23 बोसोर बैसोनि, आरो बेखौ मणिपुर पुलिसआ थांनाय गोलाव समनिफ्रायनो नागिरगासिनो दंमोन। मुसलपुराव बिपिएफनि जानानै आं बिपिएफ होननानै बुंना लानो हाग्रा रावबो गैया। जुदि बुङोब्ला बिसोरो हेलमेट आरो खुगायाव मास्क लानानैसो बुंनांगोन होननानै राकेश ब्रह्मआ रोखा बुंथिदों। मुसलपुर समस्तियाव हाग्रा महिलारि बिथाङा दावदै गला जानो फैदों। बिथांमोना मुसलपुर समस्तियाव गुबुन गुबुन समस्तिनि मानसिफोरखौ लाना फैनानै सुबुं गमा दिन्थिफैदों होननानै इएम राकेश ब्रह्म बिथाङा रोखा बुंथिदों। गुबुन फारसेथिं बे सुबुं गमायाव बांसिनानो मुसलपुर समस्ति होननानै बुंनायखौबो नुनो मोननाय जादों। नाथाय सोर सासेया सैथो बुंदों बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। गासैबो बाहेरा समस्तिनिफ्राय बिथांमोना बेवहाय लाबोगोन। खारन मुसलपुराव सोरबा बिपिएफ जानानै आं बिपिएफ होननानै लानो हानाय बिथांमोना बेवहाय गोहो गैया। हेलमेट आरो खुगायाव मास्क लानानैसो बिथांमोना फैनांगोन। आरो बहुद समाय नुदों बिथाङा जोंनि मानगोनां प्रमद बर'नि खोथाखौ सिन्डिकेटनि फैसा कालेक्सन खालामो होननानै बहुद बार बुंगासिनो दङ। बेवहाय आं बिथांखौ बुङो जे नोंथाङा 17 बोसोरसिम नोंथाङा गासैबो जोंनि बे बिटिआरआव फैनाय स्किमनि फैसा जाख्ल'नायजों लोगोसे नों गोबां रोखोमनि दुर्निति बेफोरबायदि सिन्डिकेट बायदिसिना क्राइम बायदिसिना हाबाफारि गासैबो असान्तिनि परिबेसनि मालिकआ नोंथाङानो। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।